सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जब कार्डखौ अनलाइनाव माबोरै नायो एबा जब कार्डआ गोथाङै दं ना गोथैयै दं एबा जब कार्डआव साबेसे मानसि दं बेखौ अनलाइनाव माबोरै नायो बेखौनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नायनानै देखायगोन आं। जाय बिथांमोना दासिमबो जब कार्डखौ अनलाइनाव नायनो रोङा बिथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे बेल घन्टिखौबो थुना हो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोबा नोंथांनाव नटिफिकेसन थाङो। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। फैदो दानिया भिडिअखौ जागायजेननोसै। आं मबाइलनि मोनसे क्रोम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय। नोंथाङा जिखुनु जाया मोनसे ब्राउजार खेवनानै लानो हागोन। ओमफ्राय नैबाव सार्च खालायनोसै एमरेगा ओमफ्राय सार्च खालायनोसै। बाव फैनानै नैबे महात्मा गान्धी एनरेगायाव सोना होनोसै। नैबेनो बिनि साइटआ वेबसाइटआ आं वेबसाइटनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना होगोन नै। ओमफ्राय बेखौ क्लोज खालायनोसै। नैबे थ्रि डटआव थांनानै नैबेखौ डेस्कटप साइटखौ अन खालामना लाबाय आङो। बे नोंथांनि गोसोसै खालामना खालामा, खालामबा बेबायदि गुवार जागोन। नैबेनो साइटआ। ओमफ्राय गाहायाव फैनोसै। नैबे सेलेक्ट स्टेटआव थांनानै आसामखौ सेलेक्ट खालायनोसै आङो। ओमफ्राय गाहायाव फैनानै आसाम ओंखारबाय नै। नैबे आसामाव सोना होफिनसैलाय। दाना आसामनि वेबसाइटआव थांबाय। बे सेन्ट्रेलनिमोन सिगांनिया गासिबो स्टेटआनो दंजोबो। नै दाना फैबाय आसामनि साइडआव। ओमफ्राय आसामाव मोनसे डिस्ट्रिक्ट दं गासिबो ओंखारजोब्बाय नै। ओरै थांनानै नायनो हाजोबसिगोन। 35टा डिस्ट्रिक्ट दं आसामाव। ओमफ्राय गावबागाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। आं आंनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालायनोसै। ओमफ्राय बिदि ओंखारबाय नै। दाना बे डिस्ट्रिक्टआव मोनसे ब्लक दं बे ओंखारबाय। आं आंनि ब्लकखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय दाना पन्सायत ओंखारबाय नै। पन्सायत माने जोंनि बिटिआरआव बिसिडिसि जायो बेखौ सेलेक्ट खालायदो। आं सेलेक्ट खालायनोसै। ओमफ्राय फैबाय नै। दाना फैखांनायनि उनाव नैबे R1 जब कार्ड रेजिस्ट्रेसनाव फैनानै नैबे थ्रि नाम्बार जब कार्ड एमप्लयमेन्ट रेजिस्टाराव सोना होनोसै। दाना ओंखारबाय नै सासे मानसिनि जब कार्ड दं, सोरनाबा गैला हनै दानबाय जानांगौ बे माबाया इन्टु देखायनाया। ओमफ्राय जायना मोजाङै दं बे ग्रिन कालार देखायदों नै। बावनो नागिरना लादो नोंथांनि जब कार्ड आइडिखौ नायदो। ओमफ्राय बेयाव नैबे जब कार्ड नाम्बाराव सोना होबानो ओंखारजोबसै गासिबो डिटेल्सआ। आं नैबे क्रसनि मोनसे देखायनायसै नै। मानो बे क्रसनिया जेबो लेनदेन जायाखै बेनिखायनो नै बिदि जेबो डिटेल्सआनो गैया। ओमफ्राय आं मोनसे माबानिखौ ग्रिननिखौ देखायनोसै जायनिया दङ बिदिखौ। नै जायनिया दङ बिदि माबा माबि देखायखायो नै। खामानि मावनायनि माबा थायो, रेकर्ड थायो। जायनिया जेबो खामानि मावाखै माने जायाखै बिथांमोना जेबो देखायखाया नै बिदिनो देखायो नै। अब्ला नै रोंसिगोन नोंथांनाबो भिडिअखौ नायनायनि उनाव बिदिनो नायो नै। जब कार्ड बेसेबां जब कार्ड दं गासिबो देखायजोब्बाय नै। दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।